आंनालाय साहाया आंल'सो नामा बे न'लाय बे ट्रेक्टर बालाय मा खालामना दं हरसात मोदोम बिगुर साजासे उन्दुब्लाबो अहाया नामा बिलाय हामालै बिदि सानैबो नांज्लायबाय थानो जाम्बि जाम्बि नामा नोंसोरो बे महारानि फुजा हरनि ओंखामा आंल' संनांगौ नामा नुवाखै आं मादि जालांजोब्बाय रागथा फुनथा आंनि एसे मोजां हर सोलेरा दे दायो हराव रायलायलायनानै संब्लानो जाबाय बा गावसोरल' लोंदों उन्दुना सिखारनानै नोंहा मेगनफोरा थाइजों थाइब्रै जाबाय नामा नोंनि साहाखौ लोंस्लायस्लाय अमाया सुदैखौ लोंबानो जागोन दे जाबाय नोंनि खुगा गाव गाव हालादे आङो दै गिलाससे लाबोनायलै थैबायलै आरो मादैबो मोनफैलायबाय बिदिखौ लोङाबा बिदाय जागोन है लोंख्राना आथिङा मादि नायबाय जाबाय थांदो उफ मा जागोन बे हिन्जाव सानैजों असान्ति सानफ्रोमबो महारानिया दाबो सिखारला खालि आंल' सिबबाय थानांगौ बारा दैखौनो स्राव गारनायसैहाय आं जागारनायल'सो बे हिन्जावा सिखारथोल' बियो नायथारगोन आं दिनै बिखौ आयु आसिफोरा मैला जाजोब्बाय जिबौ गोदाना दासो सिखारदों दिनैबा हले गवाहाय बियो मा हिन्जावहाय बेलाय एफा गोबाव उन्दुनो हायो आंहाबा जानजिमानि साख्रुबजोब्बाय आयै एसे मोजां आंनि आसिफोरा हा मखौबा हाबबां बानायबाय थादों नुफेरि बायदि सिथ्ला माइखौनो सिबनो हायाबा आंखौसो नेबाय थादों दाउ सेलथेबा नायगोन आंबो आंखौ हले मोनखायाहाय आसिफोरासो मैला जाजोब्बाय माखौबा नायबाय थानायखौ गना बोरैहाय नायनो बेखौ दिनै बेसे आजादि थायो ज'नो नायबाय थानोसैहाय आं सोरनिथो नोजोर नांखोहाय गोलैलाबायनाय बिसोर सोलियाहाय सिथ्लाफोरा गावबा गाव सिबफायो बे सिथ्ला थुख्रासेखौनो नों सिबनो हाला आंहाबा जानजि साख्रुबजोब्बाय माखौथो जागारखो नोंलाय फुंनि मोनानि बेखिनिया नोंनिसै आं आरो हाला सिब नों सालि माबायदि हिन्जावहायलाय मा एसे मैला जाजोबखो न'फोरालाय बे मादों खाफ्रांजोब्बाय
बे जिबौ गोदाना माबायदि नायना थाबाय थानो हाथारोथाय आंबा हले नायबाय थानो हायाहाय बेफोरबायदिखौ दा फैलायना तामासासो खालामबाय थागोन बियो आयु गरमावबो हाथारलासो आङो दुगैनानै एसे टाउनफोराव बेरायना फैनोसै आं आइदै मा जाबावनांगौ आयु मायाव मोनफैखो आंलाय लामाबो नुवा माबो नुवा सिखारनोबो हालाय लांला आङो सोरबा मा फानदो खाना दोनखो बाजार थांनो लिंसै आं हले दिनै बाजाराव थांगोनहाय मानो मा मानो आरो बे दख'ना गांसेखौनो गानबाय थानांगौ नामा हाब रागा दाजोंसै दे दा ओंखाम जाखांना ओंखारबानो जाबाय जागोन दे बे बाराया आंखौ गारनानै बे दाउ सेलथेबनोसो होबाय थायो नायगोन र' मादि गारना थाङो आंखौ बे फाग्लिया हे जाबायना जायाखैलै माबार दे दहाय माइ गात्रानि सुदो बे खनायाव थानानै बेसेनो खामाबोनो आंलाय आइ फाग्लि फाग्लाफ्रा थांबायसो मोनहैगोन ना मोनहैला आंलाय खारफालांखागोन आं थेवबो माथो जा सान्दुं गोसा आइ दाउ सेलथेब आइदै ओइ र' आं गाखोनो हायाखै आइदै आंखौ खोलिबायसो र' नोंखौ आङो रावबो गैयावनो साइकेलखौ लाना थांनोसै आं र' नों दिनै गवा होख्लायथारगोन आं नोंखौ दिनै नै बेसे खारगोनहाय नोङो र' नों दाहाय फै र' साइकेला लाखि